खन्थाइनि मुं गोसोनि दुखु। खन्थाइखौ लिरदों राजा ब्रह्म, डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आंनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना बयबो थांनानै साबस्क्राइब खालाम आरो सापर्ट खालामलाय। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। गोबां अनलायबोबाय, थेवबो आस'खान्दासो जाबाय। गोबां हास्थायबोबाय, थेवबो दिनै फेलेंसो जाबाय। मोनसे समाव समायबो लाबोबाय, बेबो दिनै नंखाय जाबाय। अब्ला आंनि अननाया अननाय नङामोन, आंनि हास्थायनाया हास्थायनाय नङामोन। अब्लालाय बिनि दायनिगिरिया सोर? ना जाय आंखौ बावनानै गुबुनजों थांनानै आंनि गोसो गोरबोआव हाजासे मोदै आरो दुखु होलांग्रा? ना जाय बावजानानै मेगनाव मोदै लानानै गोसोआव दुखु सहायनांग्रा?